बर'नि जारिमिनारि संकस खेराइ फोरबोआव बाहागो लादों आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी सारआ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि साखाथि संकस खेराइ फोरबो फालिथाया 11 फेब्रुवारिनिफ्राय गाजा गोमजायै खुंजागासिनो दं। बेनिनो मैया खेराइ फुजानि थामथि सान फालिनायाव आसामनि हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी सारआ बाहागो लाना फोसावदोंदि संकस दैमानि चौधुरी घाटआव 50 कौटि रांनि खेराइ थानसालि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। हेमन्त बिश्व शर्माया बे खेराइ फोरबोआव आसामजों लोगोसे सोनाब बंग, भुटान, नेपालनि जिल्ला खुंगिरि कमिटिफोराबो बाहागो लादों। सानसेयावनो मोननै हाबाफारि लानानै उदालगारियाव खोथा होनाय बायदि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी सारआ उदालगुरियाव 150 कौटि रांनि मिनि सेक्रेटारि लुनो थाखाय आसामनि सिएम हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेजों लोगोसे उदालगुरि डेभेलपमेन्टनि थाखाय 64 कौटि रांनि अभारब्रिज बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। जायनि थाखाय उदालगुरिनि रायजो राजाफोरा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीजों लोगोसे नर्थ करियानि किम जं उनआ आरो खनसेबाव गासै बुहुमखौनो सोमोनांहोदों। बिथाङा गावनि 13 बोसोर बैसोनि फिसाजो किम जिखौ गावनि उनाव नर्थ करियानि मन्थ्रि बानायनो थाखाय सायख'बाय होननानै मिथिनो मोन्दों। बे खौरांखौ साउथ करियानि सेक्रेटारि एजेन्सि नेशनेल इन्टेलिजेन्स सार्भिसआ खौरां होदों। जाय खौरांनि गेजेरजों गुबुन गुबुन हादोरफोराव गिखांनाय फैदों। जायखिजाया आं रन्जन दैमारिखौ बे बोसोरावनो उदां खालामनो नाजागोन। बे बाथ्राखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी सारआ खोथा होबाय। बिथां हाग्रामा महिलारी सारआ खोथा होबाय दि बिथाङा जेलाव थानांनाय एनएलएफि सोद्रोमा रन्जन दैमारि सार आरो गोबां एनएलएफि सोद्रोमाफोरखौ उदां खालामगोन होननानै बिथाङा खोथा बुंदों। बिथाङा बुंदों दि रायजो राजाफोरा एसे समाय हो आं गासैबो जेलाव थानांनाय एनएलएफि सोद्रोमाफोरजों लोगोसे रन्जन दैमारि सारखौ उदां खालामगोन होननानै। बेनिखायनो जों रायजो राजाफोरा दसे समाय होनांगोन सारखौबो जाहाथे बै जेलाव थानांनाय एनएलएफि सोद्रोमाफोरा जोंनि महराव नुजाफैफिननो हायो। दिनै सुनिबाराव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ आसामाव फैगोन। बिथाङा गुवाहाटीआव गोदानै लुफुंजानाय दालांखौ बेखेवगोन। बिनि उनाव गुवाहाटी बरंआव थानाय अरायथा नङै केम्पास बेखेवगोन आरो गुवाहाटी नोगोरनि थाखाय गं 100 इलेक्ट्रिक बासखौ बेखेवना होगोन। बर'नि मुंदांखा फावखुंगुर जयन्त नार्जारिया गुथि आसाम स्टेट फिल्म एवार्डनि थाखाय सायख'जादों। बिथांखौ सिजौ बर' सावथुनाव साबसिन नेगेटिभ रल खालामनायनि थाखाय आसाम गुथि स्टेट फिल्म एवार्डआव सायख'दों। चिरां जिल्ला सामथाइबारि ओनसोलनि माखासे बर' आइजोफोर 27 नं राजा लामानि बिखायाव जिरायना नारें खमला फाननानै जिउ खुंदों। जाय ओनसोलनि बर' आइजोफोरा बिटिसि सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो लुबैदों। बेनिखायनो आं खावलायहरोदि बिटिसि सरकारा जाहाथे बै आइजोफोरनो हेफाजाब होयो।